बे समाव मोनसे गिख्रंथाव जाथाय आंगो नखरनि गेजेरावनो सोलिदों दाङाबाजि। हाखौ लानानै गावनि असे बिनानाव आरो बिमायखौ सिखाजों गाज्रि रोखोमै गाग्लोबदों। मीना बर' मुंनि असे बिनानावखौ सुक्लेश्वर बर'आ गाज्रि रोखोमै गाग्लोबदों। तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय खन्दिखर गामियाव मोनसे गिख्रंथाव जाथाय सोमजिदों। गामिनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला दिनै फुंबिलियाव खन्दिखर उलुबारि गामिनि सुक्लेश्वर बर' आरो बिमा फिसाज्ला सानैजों खौसे जानानै गावनिनो असे बिनानाव मीना बर' आरो फिसाज्ला बिथांमोनखौ सिखाजों गाज्रि रोखोमै गाग्लोबदों। गामिनि रायजो राजाया फोरमायबावनाय बादिब्ला बिदा बिनानावनि गेजेरावनो हाखौ लानानै दाङाबाजि जाबोगासिनो दंमोन आरो दिनै बे जाथायानो बिदा बिनानावनि गेजेराव दावहा सोमजिहोदों। मख'नो गोनांदि बिदा सुक्लेश्वर बर'आ बिनानावखौ गाग्लोबनायजों लोगोसे बागिनाखौबो गाज्रि रोखोमै गाग्लोबदों होननानै बुंथियो। आंबो नै दिनैनि घटनायाव आंबो थारमाने गैयामोन। आं जास्ट न'निफ्राय ओंखारलांबायमोन। ओंखारलांबा गामिनिफ्राय फन हरबाय जे जोंनियाव मीना बर' जायलानि गिरास्तर बिसानि नामा मीना बर'खौ बिनि बिदाया फैनानै दानना थांदो होनना बुंनाय थारमाने फनाव खोन्थाहरबाय। खोन्थानानै बिदि फायनानै नायफायो जे बे बिमाखौ दाननायनि लोगो फिसाज्लाखौबो दानदो। फिसाज्लाखौ दाननानै दा नुयो जे सेथ्लायाव गोलैना दोङो, बिमायाबो गोलैना दोङो, फिसाज्लायाबो दङ। फिसाज्लानि आखाइ जनाय आरो लोगोसे नोंथांमोना फट'आवनो नुगोन जे बेसेबां बोरै माबायाव गोदै बेसे जखम जादों। आरो लोगोसेयावनो बिथांमोना जों आगोलनिफ्राय बाय एसे मोनथिनाय मथेबा बिथांमोना हानि एसे समस्याखौ नुयो। मानो होनबा थांनाय बार नखायाव बिथांनि न'आव दंफां गोलैना दं। बे दंफांखौबो दिनैयालासे दाननाय नुवाखै। बेफोरावबो माने मोनथिजायो जे माने एसे हानि समस्या दङ होननानै। ओंखायनो जों बेफोरो माने बे गिरास्टरा आरो जोंनि बे गामियावनो हाबा जादोंमोन। जाब्लाबो थारमाने जोंनि गामिनिफ्राय हाबा जानानै जेब्लानोखि बिनि बिसाया थैयो, थैनायाव बिथाङा बिनि बिफाया बिनि फिसाखौ लाबोनानै बियो न'खरावनो संसार जायो। बियो जानायखौ नुयो। बिनि जाबाथाय बे जोंनि गामिनि माबायाव थानाव लोब्बायाव बे फिसा गिरास्टरा जोंजों गैफाया आरो जोंनि बे फिसा सुबानि थानाव। मानसि हिसाबै गोरोबलायना दोङो। थांबा नुयो, फायबा माथो होयो, बे समाज हिसाबै थायो। दा जोंनो दा बेसेबांसो गोबाव जाखो बेहाय थाफैनाय? दाथ' जोंथ' नुनायावथ' माने जों बाय उन्दैनिफ्रायनो नुयो जे बेयावनो हाबा जाबायबा बिनि फिसाज्लायाबो थारमाने हाबा जानाय बैसोआनो जाबाय मिनिमाम मथा मथि गथ'फोरा उन्दैमोन दा बिथांमोननि गथ'फोराबो माने मेसिउरानो जाबाय। 27 बोसोर 28 बोसोरानो जाबाय। गामिया जोंनिया खन्दिकर बारिबान्दा। सोर दानदों? बिथांनि बिदायानो दानदों, सुक्लेश्वर बर'। बिथाङा उल्लुबारियाव थायो। न'खराव फैना गाग्लोबफैदों नामा? न'खराव फैनानै दानना थांदोंखौ जों थारमाने मानसिया जिहेतु ओंखारलांनानै जिहेतु बिनि फिसाज्लाया गाख्रबना मानसिफोरा नुफैबाय जे बि माने साङाइखौ दानबाय होननानै। बेबायदियाव मोनथिजायो जे बिथांखौ थारमाने दाननानै ओंखारलांनाय बायदिखौ नुयो आरो। बिराद सिरियास नामा मानसिया? माने दाथ' माने बिमाया एखेबारे सिरियास, एकदम उथिनो हाया, माथो जादों होनो हाया। आरो आं फैनानै फट' दैखांनायाव फट'सो नुफैबाय। आरो फिसाज्लानि आखाइया एकदम जनाय बायदि नुयो। आरो लोगोसेयावनो बिथांनि साबैसे मानसिखौ बियो गाग्लोबखो मानसिया? बिथाङा जों दा नुनायाव सानैखौ बिमाखौदो फिसाखौदो दाननायखौ नुयो। साबैसे थायोमोन बे न'खराव? बे न'खराव 3 थायोमोन। जायबा मानसिया फैनानै दानफैदों बिनि बिमायाबो थायोमोन बे न'खरावनो। दायो प्रखाखना मा राहा लादों? जोङो दा प्रखाखननो फार्स्ट टाइम प्रखाखननो जानायदोंमोन। प्रखाखनथ' खिन्थु फैनायाव एसे देरि जाबाय। जि हक प्रखाखना फैनानै गासै इनकुरि रिपर्टफोरखौ गासै बिथांमोना तदन्तखौ लाजोब्बाय। आरो मोनथिनो मोननाय बायदिबा जाय मानसिया दानदों बे मानसिया हजोंहाय थांनानै सेखा आरो गावनो सालेन्डार जानायखौ खोनानो मोनो। प्रखाखननि माबायाव कावरुबाहा माने आउटपस्टआव। दानग्राया बेसेबां बैयागनि जागोन? दानग्राया मिनिमाम 55-60सो जानांगौ। असे बिदा मा जादों? थारमाने इसा गाबख्रबाय थादों। आइना गाबख्रबा जों बारा जायनिखौ बारा इसा मा जादों मा गाबख्रसोदों होनना फैबाय। जों बाराय बुरै लाखै फैबायना फैगौ मानि बिसा दाननानै अखारबोबाय। इसाखौदि इसोर दानना थांनायखौ लैखोनो खालामदों, बिसाखौसो खारलांग्रोबाय। खारलांबानो बे जग्रोमना थाबाय मिनाया।
सेलाव जना थाबा नै गैया दानफ्लेजोब्बाय आं थालिया होनदों ओमफ्राय मा खालामनो जग्रुबना थाबाय नालाय बिफोर हाजों नायथावथारा बेयावबो दानदो खामावबो दानख्लाबदो खर'बो दानख्लाबजोबखादो हाजें एकदम बायल' नङा ओरै मोदोमा खावनै जाजोबखादो दाननायाबो ओमफ्राय गामसा दङमोन गामसाखौनो बिसिनानै बेफोराव मेरायजोबना होननानै फुथुना दोनबाय सेलाव ओमफ्राय पुलिस लिंहरदों पुलिसाबो फैया ओमफ्राय एम्बुलेन्स लिंहरबाय नामा लांबाय दा मेडिकेलाव खैजोनसो मानसिखौ दानदो खानै दानबाय फिसा बिमाखोदो फिसा जालाखोदो इसाबो खानै फैदो दानग्राया सोर खैजोन फैदो इसाबो खानै फिसादो फिसा जालादो मा नाम फिसानि नामा कुक्लेश्वर होनदों नामा शुक्लेश्वर अ इफोर नामा ओमफ्राय फिसा जालायनि नामा कुलेन रामसियारि बेसेबां मिथियो आरो मा लिरो बेखौ मिथिया बै मायबा लिरदोंमोन माबाफोर बियो खासेयाथ' फैदो बिनोथ' फैदो नैबेसो फैदो अ इसो फैदो मा होनदो मा जाहोननि थाखाय दानदों तामानि बैसा ओइ अखालि बारनखा बिराद फैबानो बे दंफाङा गोलैना दोङो इसा हानि मोनसे माबा केस जादों जोंबो मिथियाना दा बिदालाहाबो दानना लाङा इनिफ्राय बिसाखौबो दाननो होआ ओमफ्राय ओइ उनथि गथ' मायबा दानाय मोननैसो दानदोंमोननो दानिया खनसे खाजिया जाना थांखांबाय सेलाय लामायाव फुङावनो ओमफ्राय फैनासो लास्टआव फैनानै बेयाव दानफायबाय इसाखौ जों दाननायखौथ' मिथिया काजियाखौ नुहुरदो बाङाय बियो आरो बाय फुङावनोमोन बेनि उनाव आरो बे दानफायनायखौ जों नुदिया गाबखौ सोबासो फैबाय बहा लांखो दानजानाय माबा नलबारियाव लांदों होनबाय माथो फार्स्टआव बरगुलि मेडिकेलाव लांदों दा मबाव लांगो जोंबो मिथियाना लांबाय आरो जिखुनु माबायाव लांगोन होननाय खोनादों कक्राझाराव पुलिसा फैबाय फैना थांबाय इसा मालाय आघोन हाजि जाना सेखा गथायबाय नै दानग्रालाहा बिनिफ्राय खाखा थांनाय मानसियानो बिसा मालाय गन्थं हेथि जालायना डाक्टरनाव लांना खिथिबाय नों नैनिफ्राय जों थाबायना थांनायखौ नुखाबाय दानखांनानै ओमफ्राय दा बोले अक्सिजेन होनानैसो लांलायनाय खोनादों नुदों आरो मानसिफोरा इदि होनदों खिन्थु जों नुनायाव दानखांनानै ओंखारलांनायाव थाबायना थांनाय नुदों आरो बिफा फिसालाखौ सानैखौबो बिदि आरो बिसोर मारै थांनाय बिसोर नायसनदिया दा गाबखौ सोनाय बिसोर खालामग्रोबाय आंबो